खुलुमबाय। आसाम विधानसभा बिसायख'थि 2026 नि फोसावदिं जे हाबाफारिया दसे समनि उनाव जोबनानै थांसिगोन। दा बेनि सिगां आङो इउपिपिएल लाइमोन गांखंनि जानानै गासै बिटिआरबासि रायजो राजाफोरखौ खावलायनो नागिरदों जाहाथे गाबोन सानसेनि उनाव समफोर 9 तारिख जे एप्रिलाव जानो गोनां जे आसाम विधानसभानि बिसायख'थियावहाय गोजोन थासारि आरो जोंनि गेजेराव खुनु मोनसे दावराव दावसि गैयालासे गोजोन थासारिखौ बिथा खालामनानै जाहाथे गावबागाव बेसेन गोसा भटखौ होयो। बेनि थाखाय आङो सिगांग्रो जोंनि बिटिआरबासि गासै रायजो राजा बिथांनिसिम खावलायनाय थाबाय। आरो बे बिसायख'थियावहाय आङो इउपिपिएल लाइमोन गांखंनि जानानै जोंनि रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन दि जाहाथे जोंनि गावबागाव बेसेन गोसा भटखौहाय जोङो गोजोन थासारिनि मुङाव जोङो जाख्ल'नायनि हेंथायै आरो हाग्रामा महिलारिनि दादागिरिनि बिरुद्धियै जाहाथे जोंनि गावबागाव बेसेन गोसा भटखौ होयो। आं बेखौ खावलायगोन। जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव जुदि गोजोन थासारि जुदि जों गायसननांगौ, जोंनि डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ जोङो जाख्ल'नाय गैयै जुदि जोङो खालामनांगौ, बा जोंनि बड'लेण्डनि जे सरकारखौ बा बिटिसि सरकारखौ जों जाख्ल'नाय गैयै मोनसे सरकार जुदि जोङो खालामनांगौब्ला जोङो दिनैनि दिनावहाय इउपिपिएल दोलोखौ राफोद खालामनांगोन। बा बिरोधि दोलो हिसाबै दिनैहाय इउपिपिएल दोलोआ गसंथानानै दङ। आरो इउपिपिएल दोलोखौ जुदि जोङो राफोद खालामनांगौबा जों गासै रायजो राजाफोरनि मदद नांगौ। आरो दिनैनि थासारिया जेबादि थासारि दङ, बे थासारियावहाय जुदि जोङो इउपिपिएल दोलोआ बिपिएफनिफ्राय जुदि जों बांसिन जुदि एमएलए देरहानानै थाङो, अब्ला हाग्रामानि अहंखारा खमायगोन, हाग्रामानि दादागिरिया खमायगोन, आरो हाग्रामानि जे जाख्ल'नाय बियो एसे साननो गोनां जानानै फैगोन। हाग्रामा महिलारिनि माखासे दालालिफोर, बे बिक्रम, कास्टम आरो प्रहलाद बिथांमोननि जे थिफुदला, बे थिफुदलाया एसे खमायगोन आरो जोंनि ओनसोलाव गोजोन थासारि गायसननायावहाय गोबां हेफाजाब होगोन। बिनि थाखायनो हाग्रामानि जे पावारखौहाय जोङो बेलेन्सआव लाबोनो थाखाय बिथांनि अहंखारखौ खमायनांगौब्ला दिनैहाय जोङो इउपिपिएल दोलोनि गोबांथार एमएलए दैथायहरनाया जोंनि दायथ'। आरो बिपिएफनिफ्राय जुदि इउपिपिएलनि एमएलएआ बांसिन जुदि देरहानानै थाङो, अब्ला जोङो हाग्रामानि गासै बा बिटिसि सरकारनि गासै जे कारापसनानो होन, जाख्ल'नाय बा बिथांनि जे दादागिरि, दावराव दावसि खालामनाय, बा बिथांनि जुवा मेला फाथिनाय बायदिसिना थासारिखौ जोङो गोख्रोङै जोङो हेंथा होनो हागोन। आरो जोंनि बिटिआर ओनसोलाव जों गोजोन थासारि जों लाबोनो हागोन। जोंनि इयुन जोलैनि थाखाय, जोंनि आबादारिफोरनि थाखाय, जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय, जोंनि माने बिजनेसमेनफोरनि थाखाय जोङो मोनसे गोजोन थासारि लाबोनो हागोन। आरो भबिष्यताव माने जे भारतआ जेरै 2027 मायथाइयाव भारतखौ जौगाखां हादर खालामनो नागिरदों, बे हाबाफारियाव जोङो बड'लेण्डबासि हिसाबै जोंनि ओनसोलखौ समान समान आवगायनानै लांनायावहाय हेफाजाब खालामगोन।